गोबां youthsफ्रानो आंनाव मेसेज हरगासिनो दङ माने जोंनि youthsफोरनि 100 crore स्किमनि 2 लाख थाखाखौ बोरै मोननो हागोन मा क्राइटेरिया नांगौ बेखौ लानानै सोंहरगासिनो दङ आङो नोंथांमोननो फोरमायदों जे नोंथांमोना नेक्स्ट टाइम मोननो थाखाय बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा क्राइटेरिया नांगौ आं खोन्थानोसै बे जाहैबाय जेनेरेल एडुकेशनल क्वालिफिकेशनखौ जोङो मेन्डेटरि खालामाखै जायखिजाया क्वालिफिकेशन थाब्लानो एप्लाइ खालामनो हागोन किन्तु स्किल सार्टिफिकेटआ बिराद मेन्डेटरि जोङो बेखौ प्रिफारेन्स होनानै 2 लाख थाखाखौ होनाय जागोन नोंथांमोना जायखिजाया स्किल ट्रेनिं थानाय सार्टिफिकेट एग्रिकालचारनि हर्टिकालचारनि बा जायफोर लेडिसफोर दङ बिउटिशियान सार्टिफिकेट बा ट्रेनिं थानाय बेबायदि सार्टिफिकेट थाब्लानो जागोन काटिं निटिं एमब्रयडारि ट्रेड लाइसेन्स कम्पिउटार माने ट्रेनिं लानाय सार्टिफिकेट बा जायखिजाया माने गभर्नमेन्ट इनस्टिट्युटफोरनिफ्राय स्किल डेभेलपमेन्टनि सार्टिफिकेट ट्रेनिं सार्टिफिकेट थाब्लानो 2 लाख थाखानि माबाखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बावहाय मोनसे एज लिमिट दङ बे जाहैबाय 28 निफ्राय 45 सिम जोङो नेक्स्ट टाइम एज लिमिटखौ एसे माने खमायनानै लानो हायो नामा जोङो बेखौ चिफ सारजों रायलायनानै जोङो बेखौ रिभिउ खालामफिनगोन थिक खालामफिनगोन आरो जोङो जेब्ला 2 लाख थाखाखौ फर्मखौ रानगोन आङो फेसबुकनि गेजेरजों नोंथांमोननो बयनोबो आङो मोनथिहोगोन नोंथांमोना पार्टी अफिसाव थांनानै नेक्स्ट टाइम माने आफ्टार इलेक्शन फर्मफोरखौ कालेक्ट खालामनो हागोन आरो फैबाय थानाय समाव 15,000 जन इयुथ्सफ्रा माने बे 2 लाख थाखाखौ माने मोननो हागोन आङो नोंथांमोननो बयखौबो फोरमायबाय इलेक्शन जोबनायनि उनावनो जोङो बे माने सेकेन्ड टाइम जितु 2 लाख जोंनि आनएमप्लयड इयुथ्सफोरनो होनाय जोङो बे हाबाफारिखौ जागायगोन थेंक इउ